खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी विधानसभा बिसायख'थिया आरो गेजेराव माखासेल' दान दंसै आरो बे विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हानजायाबो बे समाव विधानसभा बिसायख'थिनि खामानि मावनाया जागायजेनबाय आरो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हानजानि गुबै थांखियानो जाहैबाय बिटिसिनि सिङाव थानाय मोन 15 विधानसभाखौबो दखल खालामनाय। नंगौ बे समाव बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फैगौ विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै इउपिपिएल राजखान्थि हानजाया माबोरैहाय खामानि मावगोन बेखौ लानानै खौरांनि गेजेरजों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला फैगौ एबा इउपिपिएलनि गुबै थांखियानो जाहैबाय फैगौ विधानसभा बियाबनि मोन 15 बियाबखौबो इउपिपिएल राजखान्थि हानजाया दखल खालामनाय एबा आवग्रिनानै लानायनि बाथ्रा बुंदों बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला फैगौ विधानसभा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल राजखान्थि हानजाया माबोरै साखाफारा जानो थाखाय खामानि मावनो थांखि लादों रनजित बसुमतारी बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादोनि। এনে মাৰ্চ এপ্ৰিল মাহত বিধানসভাৰ ইলেকশ্যন হ'বলৈ গৈ আছে, গতিকে ইয়াৰে আমাৰ প্ৰস্তুতি চলি আছে। বৰ্তমান আমাৰ 5টা জিলাৰ আমি 4টা শাখাত ভাগ কৰিছোঁ। 4টা শাখাৰে 15টা সমষ্টিক লৈ পেলাই আমি ইউপিপিএল দলে কেনেকৈ আমি আগুৱাই নিব পাৰোঁ, আমাৰ ছাপৰ্টাৰসকলক লৈ পেলাই আগন্তুক MLA ইলেকশ্যনত আমি 15টাত 15টাই জিকি পেলাই কেনেকৈ চৰকাৰ গঠন কৰাত আমি আগভাগ ল'ব পাৰি ইয়াৰে চিন্তা চৰ্চা আমি কৰি আছোঁ।